चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो मुंख्लं सान फालिदों। बर' रावखौ गेवलांहोनो 1974 मायथाइनिफ्राय सोमावसारनानै मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावफोरखौ मान होनानै गोसोखांनानै दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा मुंख्लं सान फालियो चिरांनि बिरहांगाव बड'लेण्ड दरबाराव। जेराव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि नगेन्द्र नार्जारिया आरो मुंख्लंफोरनो एमएलए जयन्त बसुमतारीजों लोगोसे नेहाथारि सायखं बसुमतारीया बिबार बावजेननायनि उनाव गोबां सुबुंफोरा बिबार बावो। दिनैनि मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै खन्थाइ आवरायनाय सावरायमेल आरो उन्दै गथ'फोरनिबो सावगारि आखिनाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जायो। दिनैनि बे मुंख्लं सान फालिनायनि सोमोन्दै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन्द्र नार्जारि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया मा फोरमायखो खोनासंदो। जोंनि बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 28 सेप्तेम्बरखौ मानो बर' थुनलाइ आफादा मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो बेनि जाहोना जादों 1974 मायथाइनि 28 सेप्तेम्बर खालि जोंनि बर' थुनलाइ आफादा जि सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारि लानायाव रमान हांखोनि माने असमियानिफ्राय जोंनो रमान हांखो नांगौनि जि हाबाफारि सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारि लानायाव 28 सेप्तेम्बराव जि सोमावसारनाय बे सोमावसारखालिनो जोंनि बरपेटा रडनि सानै जोहोलाव आमलाराम आरो शिवराम बिथांमोनहा पुलिसनि आखायाव जिउ गोमानांनो गोनां जादोंमोन। दा बिथांमोननिजों लोगोसेनो गासै बे सोमावसारनायावनो गासै 16सा बर' जोहोलाव जोहोलावजोआ जिउ खोमानो गोनां जादों आरो बिसोरनि जि बिहोमा बे बिहोमाखौ थुलुंगा लानानैनो दिनैहाय बर' थुनलाइ आफादा बिथांमोननि नैबे 28 अक्ट'खौ गासै ज' खालामनानै 28 अक्ट'खौ मुंख्लं सान हिसाबै फोसावनाय जादों। बे फोसावनायनि खारना जादों दिनैहाय जोंनि बर' राव आरो थुनलाइया बिथांमोननि जि बिहोमानि गेजेरजोंनो जोङो बुंनांगोन दिनैहाय बर' रावा 8 सिडिउलाव हाबबाय आरो दिनैहाय एम एआवबो जोङो बिजों महरै जोङो थिसननो हाबाय आरो गुबुन गुबुन जोंनि जि इन्टारभिउ गेदेर गेदेर इन्टारभिउ बे इन्टारभिउआवबो बर'जों बिजोंजोंनो जोंनि फरायसाफ्रा होनो हाबाय आरो इयुनाव जोङो जोंनि राव आरो थुनलाइखौ आरो गोजौसिनाव लांबावनो हागोन बेखौ जोंहा मिजिं दङ। बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 1973 मायथाइनिफ्राय जोंनि जा रमान हांखोनि आन्दलनमोन बे आन्दलनावनो जोंना 1974 मायथाइनि दिनैनि सानाव गोबां सुबुङा गावनि जिउखौ बावनो गोनां जादों आरो बेफोरबायदिनो बे मुंख्लंफोरखौ मान बावनानै गेदेमाफोरखौ मान बावनानै दिनैनि सानखौ जोङो मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जादों आरो बेखौ जोङो दिनै फिरि फिरि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। जाउनाव बिथांमोननि जा थैनि बेसेन बे थैनि बेसेना दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव फिथाइ थायनो हादों। गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि JD र'ड गोजोनपुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकेल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरेपी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।